इएम उखिल मुसाहारिनि बियाबाव बिपिएफ दोलोनि बिजाथिया देरहासार जागोन। इउपिपिएल दोलोनि इएम उखिल मुसाहारिखौ फेजेननो हानाया रोखा जाबाय। फैगौ बिटिसि बिसायख'थियाव कसुगाव बियाबाव गोबां भट मोननानै बिपिएफआ देरहासार जागोन। फैबाय थानाय बिसायख'थियाव उखिल मुसाहारिया गोबांथार भट जेनगोन। खमैबो 5000 भटनि बेब'धानाव उखिल मुसाहारिया जेनगोन। प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोनि इएम उखिल मुसाहारिया बे थांनाय 5 बोसोराव रायजो राजानि जौगानायनि थाखाय जेबो खामानि मावना होनो हायाखै। दिनै उखिल मुसाहारिया बे थांनाय 5 बोसोराव दिनै रायजो राजाफोरनो जेबो मावना होनो हायाखै। दिनैनि बे जथुमनि हाबाफारिनि गेजेरजोंनो फोरमान होयोदि 1000निख्रुइ बांसिन बिपिएफ राजखान्थि हान्जानि मावथिफोरा बे सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लायो। बिटिआर एकर्डनि गेजेरजों बिटिसिखौ फोजोबस्रांबाय। आथिखालनि प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआ रायजो राजाफोरखौ थगायजोब्बाय। दिनै बिथांमोना बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जों बिटिसिखौ धंस' खालामबाय। दिनै खुनु रायजो राजानि थाखाय खामानि मावनो हायाखै। बिटिआर एकर्डनि गेजेरजों जानो गोनां school, college, medical college, hospital, लामा दालां गासैबो जानाय नंला होनना मिरुनिफ्राय फोरमायहरबाय। बिटिसिखौ रैखा खालामनो थाखाय, गासै रायजो राजाफोरा थगायसुलाफोरनिफ्राय रैखा मोननो थाखाय आथिखालनि प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ बोख्लायनानै सिगांनि हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ फिन सरकाराव लाबोनो थाखाय गसाइगाव ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बिपिएफ दोलोनि बिजाथिनो नांगोलनि सावगारियाव भट होनानै देरहासार खालामनो फोरमायदों प्रहलाद ब्रह्मआ। दा दिनैहाय बे कुसुगाव पार्टि ब्लक अफिसाव इयुथ बिएसइउ आरो वुमेननि मोनसे मावफारिया जुथुम जादों। ओमफ्राय खमैबो 1000सो जोंनि वार्कारफ्रा 13था प्राइमारिनिफ्राय नुजाफैदों। दा बेनिफ्राय जोङो बुजिनो हायो, फैबाय थानाय बे बिसायख'थियाव जोङो गोबांथार भट लानानै जोंनि बे इउपिपिएलनि दा जे इएम दङ उखिल मुसाहारि, बिथांखौ जों फेजेननो हागोन, बियो रोखा जाबाय। दिनै उखिल मुसाहारिया बे थांनाय 5 बोसोराव दिनै रायजो राजाफोरनो जेबो मावना होनो हायाखै। दा जों नुबाय थादों ससियेल मिडियायाव, उखिल मुसाहारि बिथाङा दा गामि गामि गिदिंथलाबायदों, न'खर न'खर हाबलाबायनानै भट बिलाबायदों। नाथाय बिथाङा गावनि खामानिखौ मावनानै जेबो दिन्थिनो हायाखै। दिनै 5 बोसोराव बिथाङा गावनि बेक्तिगतनि थाखाय खामानि मावनो लादों, दिनै इन्जयमेन्ट खालामदों। दिनै खुनु रायजो राजानि थाखाय खामानि मावनो हायाखै। ओंखायनो दिनै रायजो राजाफ्रा दिनै साग्रिद जादों। ओंखायनो दिनैहाय जे बे मोनसे ब्लकनि कर्मसालायावनो दिनै 1000निबो बांसिन जिहेथु रायजो राजाफोर, जोंनि कर्मिफ्रा फैदों, बिनिफ्रायनो बुजिनो हायो, फैबाय थानाय बिसायख'थियाव उखिल मुसाहारिया गोबांथार भट जेनगोन। खमैबो 5000 भटनि बेब'धानाव उखिल मुसाहारिया जेनगोन। बेनो जे दानि सोलिबाय थानाय जे इउपिपिएल सरकार, बिथांमोना रायजो राजाखौ थगायजोब्बाय, कुसुगावबासिखौ थगायजोब्बाय। दिनै बिथांमोना कुसुगाव जेबो लाबोना होफैनो हायाखै। मोनसे जेबो इनस्टिटिउसन गैया कुसुगावआव। उखिल मुसाहारिया जे होफैनो हादों, इउपिपिएल सरकारा जे होफैनो हादों। आरो नोंथांमोननि गसाइगावआव दिनैहाय बिटिआर सुक्तिनि दारै फैनाय जे माखासे अर्गानिक इउनिभारसिटि माबा माबिफोर दंबायबायोमोन, दिनै बेफोरखौबो खालामनो हायाखै। गसाइगाव हिसाबै जेबो मोनाखै। गथिखे रायजो राजाफ्रा दिनै खुद्रिदों, बिथांमोननि थगायनायखौ सहायनो हाला। थगायनायाबो सिमा थायो, नाथाय बिथांमोना बे 5 बोसोराव दिनै 500 बार थगायबाय रायजो राजाफोरखौ। ओंखायनो बिसास गैला। दिनै बिथांमोना बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जों बिटिसिखौ धंस' खालामबाय। जोंनि रायजो राजाफोरखौ दिनै जे गथ' गथायनि भबिसत दंमोन, जोंनि हा हुनि भबिसत दंमोन, बेखौ गासिबो सेस खालामबाय। बिथांमोना सेन्ट्रेल गभर्नमेन्टजोंबो थगायजादों, आसाम गभर्नमेन्टजोंबो थगायजादों, साफा साफा नेताफोर बिथांमोना। खारन दिनैहाय सेन्ट्रेल बाजेटआव थांनाय बाराव जे जिथु बाजेट जाबाय, जोङो बेवहाय 200 कौटि थाखा मोननांगौमोन बारायदोंब्ला, नाथाय 50 कौटिल' हरजाबाय। आरो दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों 1500 कौटि थाखा फैनांगौ, बेखौबो दिनै आसाम सरकारा दिनै माने हरनांगौ, भारत सरकार हरनांगौ, बे फैसाखौबो मोनाखिसै। आरो डनार मिनिस्ट्रिया स्पस्त' खालामना होबाय जे मोनसे कुइसननि गेजेरजों, एन्सारनि गेजेरजों होबाय जे बेवहाय। माने बिटिआर सरकारनिफ्राय जेबो मोनसे डिपिआर डिमान्ड होनो हायाखै। बिनि थाखायनो बे 1500 कोटि थाखा हरनाय जायाखै। थारमाने बिनिफ्राय बुजियो इउपिपिएल आव मोजां गोरों नेता गैया। प्रमद बर'निफ्राय आराम्भ खालामनानै जेसेबां नेता दं, बिथांमोननाव खुंथाइनि गियान गैया। ओंखायनो भारत सरकाराबो हरनांगौ रांखौ हराखै, थगायजादों। आरो बिटिआर सुक्तियाव लिरनाय सेन्ट्रेल इउनिभारसिटि, दिनै मेडिकेल कलेज, दिनै बेफोर जानांगौमोन, कस फेक्टरि जानांगौमोन, बेखौबो जानाय नंला होननानै अलरेडि रिजेक्ट खालामखाबाय 2024नि 3 जानुवारि जानाय मिटिङाव। होमबा बिटिसि हिसाबै मा दंबावो जोंहा? दा बिटिसिखौ बासायनो थाखाय आं रायजो राजाफोरखौ खावलायगोन, बयखौबो कसुगावबासिखौ खावलायगोन, गसाइगावबासिखौ खावलायगोन, जाहाथे बयबो गिद गिद फैनानै बे थगायसुलाफोरनि हेंथायै जोङो जुजिनांगोन। बे थगायसुला मानसिफोरखौ जोङो बे सासननि गादिनिफ्राय बोख्लायनानै मोजां दैदेनगिरि हाग्रामा महिलारि, जाय बिथाङा 17 बोसोराव डेभेलप खालामनानै दिन्थिदों, 17 बोसोरावनो दिनै इउनिभारसिटि, सिआइटि आरो गोबांथार इनस्टिटिउसन बानायनानै जोंनि गथ' गथायखौ दिनै मानब सम्पद बानायदों, बेबादि नेताखौसो जोंनो नांगौ। ओंखायनो रायजो राजाफोरखौ खनले खनले खावलायदों, এইबारनि बिसायख'थियाव गसाइगावआव जेसेबांनाखि समस्थि दङ, मोनबा समस्थि दं, बे गसाइगाव डिस्ट्रिक्टनि मोनबा समस्थियाव गासिबो बिजाथिफोरखौ भट होनानै जाहाथे देरहाहरनो हायो आरो हाग्रामा महिलारिखौ खामानि मावफिननो खाबु होयो, जोंनि गथ' गथायनि बयखौबो जाहाथे मोजां खालामो, बिनि थाखाय आं बयखौबो रायजो राजाखौ खावलायहरबाय।